बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि सिङाव खुंफुंनाय खुंगा थामथि आन्डार 13 बोसोरनि जोलुर बादायनाया दिनै थुंगेबाय। क'क्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायाव दतमा गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव थांनाय 16 जुलाइनिफ्राय सोलिबोनानै दिनै 30 जुलाइयाव बे बादायलायनायनि गेलेनाया थुंगियो। दिनै बे बादायलायनायनि जोबथा मेचखौ बनरगाव दख'रा एबसु आरो जमदुवार दख'रा एबसु हान्जानि गेजेराव मोगा-मोगि गेलेनाय जायो। नाथाय ट्राइब्रेकारनि गेजेरजों जमदुवार दख'रा एबसु हान्जाया जोबथा मेचखौ देरहानो हायो। मेचखौ गेलेनाय समाव मोन्नैबो हान्जानि गेजेराव 3 गलजों समान जानायनि उनाव ट्राइब्रेकारनि हेफाजाब लायो आरो जोबथायाव जमदुवार हान्जाया मेचखौ देरहानानै नोगोद 20,000 रांजों लोगोसे ट्रफिखौ आजावनो हायो। बेनि उनाव गेजेन हान्जाया 15,000 रांजों लोगोसे ट्रफि बान्थाखौ आजावो आरो थामथि बान्थायाव गसाइगाव दख'रा एबसु हान्जाया 10,000 रांखौ मोननो हादों। मख'नो गोनांदि दिनै बे जोबथा गेलेनाय हाबाफारियावनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ आलासि महरै बाहागो लायो। एबसुनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमानि पलिटिकेल बोसोनगिरि बेरलावखे कार्जी, मिरु एबसुनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी आरो एबसुनि गोबां दैदेनगिरिजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो बाहागो लायो। बर'फोरा जोनोमनिफ्रायनो गेलेनो हानायनि मोनसे फिटनेस, फिजिकेल स्ट्रेंथ आरो एनार्जि आरो जोंनि जि सिगांनि समनि थासारिफोरखौ नायोब्ला जोंनि इन्टारनेशनेल नेशनेल जायफोर गेलेगिरि बिथांमोननि बेकग्राउन्ड, बिथांमोननि लिगेसिखौ नायोब्ला जेरै बनरगावनिफ्राय बिन'द दाब्ला, दिनै आरो अपुर्न नार्जारी सासे यांस्टार फुटबल प्लेयार जोंनि गेजेराव मोननो हादों। दुर्गा बर', हलिचरन नार्जारीयाथ' जोंनि सासे आइकन हिसाबै दिनै गेलेगासिनो दङ। दा बे बिथिंखौ नोजोर बोनानै गामि ओनसोलाव थाखोमानानै थानाय जोंनि रुरेल एरियायाव, बेकवार्ड एरियायाव थाखोमानानै थानाय जिखिनि जोंनि प्रतिभा, जिखिनि जोंनि टेलेन्ट, बेखौ जोङो नायगिरै सं दाननानै दख'रा आफादफ्रा बुथुमनानै बिथांमोनखौ ट्रेनिं होदों। बिथांमोननो स्किल, फिटनेसनि थाखाय बिथांमोनखौ ट्रेन खालामदों आरो इन्टार आनसलिक लेभेल कम्पिटिसन जिल्ला लेभेलाव आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि मुङै गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि दङ। बिनि थांखि आरो उद्देश्यखौ लानानै जोङो हाबाफारिखौ खुंदों। क'क्राझार जिल्लाया दिनै दतमायाव खोब मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों आङो आसरित मोनदों जे एसेबां लोब हाजार रायजो राजाफोर जोंनि आन्डार 13 बोसोर बैसोनि उन्दैफोरनि गेलेनायखौ नायनो फैनाय, बाहागो लानो फैनाय आरो जोंनि गेलेगिरिफ्रा जिबायदि मोनसे टेलेन्ट आरो पारफरमेन्स दिन्थिदों, बे मोनसे आसरित जानो गोनां। खारन बेबायदि टेलेन्ट जोङो बेलेगाव नुनो मोना आरो बेखायनो ISPL जानाय, सन्टोष ट्रफि जानाय समाव आसामनि मेडियाया मोनसे निउस बानायदोंमोन जे इन्टारनेशनेल लेभेलाव ब्राजिलियानफोरा बा वर्ल्ड रेंकिंआव ब्राजिलियानफोरा फुटबलनि चेम्पियन अफ द चेम्पियन आरो नर्थ इस्टआव जुदि फुटबलाव बांसिन स्ट्रेंथ आरो फिटनेस थानाय आरो बांसिन स्कप थानाय आरो बांसिन पारफरमेन्स होनो हानाय हारि दं होनना बुंबा बर' हारि। दा बेखायनो आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टनि गेजेरजों जिल्ला लेभेलनिफ्राय मिरु लेभेलाव अल अभार आसाम कम्पिटिसन जागोन आरो बेयाव जाय बेस्ट अफ द बेस्ट सेलेक्सन जागोन बेखौ आसाम फुटबल एस'सिएशननि गेजेरजों जोङो आसाम स्टेटनि गेमाव गेलेहोनो थाखाय जोङो थागथियारि खालामदों आरो आसाम लेभेलाव गेलेनानै चेम्पियन जायोब्ला नेशनेल लेभेलाव लांनो थाखाय जाहाथे बिथांमोननि केरियारखौ दानो हायो। फुटबल एकाडेमि गायसननायनि गेजेरजों बिटिआरआव, बड'लेण्ड ओनसोलाव, आसामाव, बर' ओनसोलाव जाहाथे मजबुत फुटबलनि पारमानेन्ट मोनसे जोङो केम्प बा एकाडेमि जों फसंनो हायो, बेबो जोंनि मोनसे थांखि आरो बे थांखिफोरखौ लानानै गुबै आरो बास्तबमुखि मोनसे सिन्ताजों इन रियेलिटि जोंनि लाइमोनफोरनि जिउ दानायनि जि गुबै उद्देश्य, बे उद्देश्यखौ जों लांनायानो जोंनि दिनैनि बे मावथांखि आरो बेफोर हाबाफारिफ्रा जुदि बर' हारियाव जाफुंसारोब्ला बर' हारिया फैबाय थानाय 10 बोसोराव जोङो बांसिन नेशनेल, इन्टारनेशनेल आरो नेशनेल इन्टारनेशनेल क्लाबफोराव गेलेनो हानाय बर' हारिनिफ्राय मोजां प्लेयार जों मोनगोन आरो बिनि गेजेरजों हारिया आरोबाव आगानसे बड'फानि सिमांजों गेरेमसा माहारि दानायनि थांखिया जाफुंसारगोन होननानै आं मिजिंथियो। फरायसा आफादा दतमा गोजौसिन हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव थामथि खेबनि थाखाय 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जे जोलुर बादायलायनाय, बे जोलुर बादायलायनायाव गिबियाव आङो क'क्राझार जिल्ला एबसुनि सिङाव थानाय 21टा दख'राखौ आङो साबायखर बावग्रोनांगोन। खारन बे हाबाफारियाव मैखोमै जोंनि दख'राफ्रा बाहागो लादों आरो गासै दख'राफ्रा जोंनि गेलेगिरिफोरखौ जि
बिथांमोनहा जोंनि गेजेराव लाबोनानै बेवहाय गथ'फोरनि खेलाखौ जि दिन्थिबाय आरो जोङो बै गेलेगिरिफोरखौबो गिबियावनो साबायखर बावनो गोनां दङ। आरो दिनै 27टा दख'रानि गेजेराव दिनै फैयै फैयै जमदुवार दख'रा आरो बरगाव दख'रानि गेजेराव फाइनाल मेचआ दिनै जानानै थांबाय आरो बेवहाय जमदुवार दख'राया ट्राइबेकारनि गेजेरजों देरहासार जानो हाबाय। दा बेवहाय दिनै बे जोंनि क'क्राझार जिल्लानिफ्राय दिनै जों जे फोथाराव दिनै जोङो खुंफुंबाय आरो दिनै जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव गोबां जोंनि बर'नि माहारियारि आफाद आरो दिनै बर'नि मेलेमजिबिफोर आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा क'क्राझार जिल्ला एबसुनि बानजायनाय जे 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय गोबां अनसायनाय मोनदों होननानै जोङो बुंनांगोन। आरो जोङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय रोजा रोजा जोङो गिबियावनो साबायखर बावो। आं दिनै आसा खालामदों बे फुटबल बादायलायनायनि गेजेरजों जोंनि जे फरायसाफोर जे जोलुर गेलेगिरिफोर बिथांमोनखौ जोङो अराय जोङो खावलायगोन जाहाथे दिनै क'क्राझार जिल्ला एबसुआ बानजायनायजोंनो बे जोबनानै थाङाखै। खारना जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादा जन हिसाबै जोंहा देग्लाय बाक्सायाव गोग्लैदों आरो बे बाक्सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जे 13 बोसोर बैसोनि सिंनि जे जोलुर बादायलायनायखौ जिहेतु बाक्सायाव खुंफुंगोन बे हिसाबै जोङो क'क्राझार जिल्लाया जिहेतु मैखोमै जोङो बेयाव बाहागो लागोन। दा बेनिखायनो साफ्रोमबो गेलेगिरि जे 27टा दख'रानि गेजेराव जोङो साबसिन गेलेगिरि जोंनि फरायसाफोरखौ जोङो बासिनानै जोङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय मोनसे टिम लानानै थांगोन आरो भबिसतआव साफ्रोमबो गेलेगिरिखौ आं बेखौनो खावलायगोन जाहाथे जायफोर दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनायाव बाहागो लानो मोननाय नङा बिथांमोनहाबो दुखु मोननो गोनां गैया। खारना गोसो होनानै जोङो गेलेनांगोन आरो दिनै फरायनायजों लोगोसे दिनै गेलेनायनि गेजेरजोंबो जोङो दिनै बर' हारिनि गेजेराव जोंहा गोबां सिनायथि होनो गोनां दङ। बर' हारिखौ लानानै गोबां समाव गोबां सावरायलायनाय जायो। गुबुन हादोरफोरनि बाथ्राफोरखौ जुदि सानोबा जोंनि दिनै बे ओनसोलनि बर'फोरखौ लानानै गोबां गाज्रि मुं सुनायखौ जोङो नुयो। दा बेनिखायनो दिनै बर' हारिया गेलेनायनि गेजेरजोंबो मुंदांखा जानो गोनां दङ। बेनिखायनो आङो गेलेगिरिफोरखौ गिबियावनो खावलायगोन बयबो गोसो होनानै गेलेनो गोनां दङ आरो फरायनायखौबो गोसो होनानै लांनो गोनां दङ। दा बेनिखायनो दिनै जोंनि ओनसोलफ्राव जोङो गोबां खामानि मावसेयावबो दिनै मोनसे खामानिखौ जोङो फोजोबनानै लानो हायाखै बा जोबाखै। दा बेखायनो जोंनि फरायसाफोरखौ जोङो खावलायगोन गोबां ड्राग्स सोबनानै दिनै गाज्रि खामानियाव बेबादिनो जोंनि फरायसाफ्रा गोबां बेस्थ' जादों बेखौ जोङो नुदों। दा आं गासिबो फरायसाखौ बुंनो लुबैयाखै नाथाय जायफोर फरायसाफ्रा बेबायदिजों बेस्थ' जानानै दङ दा क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै आं बेखौनो खावलायगोन दिनै बिमा बिफानि जे सिमां बे सिमां सुजुनायखौ दिनै जोंनि फरायसाफ्रा बिमा बिफानि सिमांखौ जोङो मोगथाङाव महर होनो गोनां दङ। बिमा बिफाया मोनसे साननाय दङ जे गावनि गथ' गथायफोरखौ लानानै गावनि गथ'खौ रोंगौथि गोनांखौ नोजोर बोनानै मोजां मोनसे लेखा फरायनायजों लोगोसे दिनै गेलेनायनि गेजेरजों मोजां मोनसे जाथों आरो न'खरखौ फोथांनानै लांनो हानाय बायदि सुबिदा जाहाथे जोंनि फरायसाफ्रा गेलेनायनि गेजेरजोंबो दिनै न'खरखौ नायनो हाथों आरो हारियाव मोनसे सिनायथि होनो हाथों नैबे नोजोरजों जोंनि गारजेनफ्रा नेनानै दङ। बर'नि समाजनि दैदेनगिरिफोर जाथियथाबाद दिनै हारिनि दैदेनगिरिफ्रा बे आयदाफोरखौ लानानै दिनै आरो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बड'फा गोजोरथाय सोलायनाय मावथांखिनि आधाराव बा सिगाङाव दिनै गोबां हाबाफारिनि गेजेराव 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ जोङो लादों। जोङो बेखौनो सावरायलायबाय थानाय जादों। गोबां मानसिफ्रा दिनै बुंदों हौवासाफोरनिल' दिनै जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ लागोन नामा। नाथाय दिनै मिरुनिफ्रायबो बेखौ साननाय जादों जे हिनजावसाफोरनिबो दिनै जोलुर बादायलायनाय मानोना दिनै हिनजावसाफ्राबो गोबां बल जोनायनि फारसेल' नङा गोबां स्पर्ट्सनि बिथिङाव गोबां दावगाबाय। दा बेनिखायनो नैबे आयदायावबो गोबां मानसिफ्रा सावरायसोलायलायदों दुलाराय बर' फरायसा आफादा हौवासाफोरनिल' जोलुर बादायलायनायखौ लांबाय थागोन नामा हिनजावफोरनि फारसे नायनाय नङा नामा गोबां सानदों। नाथाय बेखौ जोङो भुल बुजिनो गोनां गैया। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि फारसे सानगासिनो दङ। फैबाय थानाय समाव निस्सयबा आइजोफोरनिबो जोङो 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय दिनै जों मिथिनाय बायदियै जोङो बेखौ नोंथांमोननि चेनेलजों जोङो फोरमायदों जाहाथे जोङो बिनि गेजेराव भुल बुजाबुजि जाया। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोबां हेफाजाब होनो गोनां दङ। जाथिनि दिनै थांनानै थानायनि बाथ्रा आरो जाथिखौ बुहुमाव सिनायथि होनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जाय जेखि बुङा
जों हारिनि सिनायथिखौ होनांगौनि थाखाय बुहुमाव बिनि थाखाय जिखि खामानि जाया जोङो बेखौ मावनो थाखाय दिनै थाम थिम जादों। बिनिखायनो जोंनि साफ्रोमबो बर'नि माहारियारि आफाद राजनितिक आफाद जिखि आफादानो जाया मानो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ हेफाजाब होलांनो गोनां दङ। आङो खावलायगोन फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखि खामानि जाया खुनु बेवहाय गावजों गाव बेजा बिजि सानाबालायनो राजनितिक फारागथि लायाबालायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ हेफाजाब होलांबाय थागोन। आं बे मिजिं आरो आसाखौ खालामनानै आङो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारिफ्राव बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायबाय आरो हेफाजाब होलांनो थाखाय आं खावलायबाय। गोजोन्थों। सोलोंथाइ बोसोर 2023-24नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सोहोरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सुलाद लानो हागोन।